खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे स्टोरी लानानै नोंथांमोननि गेजेराव गंसे गामियाव सासे एसे बयस्क मानसि दंमोन जायनि बैसोआ 40-45 बेबायदि जागौमोन आरो बिसोर गामि खाथियावनो गेदेर पाहार दंमोन हाजो बे मानसिया सानफ्रोमबो थांनानै बे पाहाराव बे हाजोआव अन्थाइ देख्रुबनाय खामानि मावोमोन आरो बिदिनो सानफ्रोमबो अन्थाइ देख्रुब जि एसे एला मोनो बेजोंनो बियो न'खरखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बियो फैनायाव खाथि खालानि गेदेर गेदेर न'फोरखौ धोनि मानसिफोरखौ नुनानै बि सानोमोन आं मब्ला बिदि जानो हागोन आं मानो बिदि जानो हाया होनना बिदिनो सानै सानसेखालि बियो जोबोद खस्थ' मावना फैनानै सानजौफु टाइमाव दसे जिरायफैदोंमोन आरो जिरायनायावनो बियो उन्दुलांनायाव बियो मोनसे सिमां नुबाय सिमाङाव बियो नुबायदि बे माने गावा साननाय बायदिनो जोबोद धोनि जाबाय बिराद गेदेर न' गंसे जाबाय बिया आरो न'नि बेलकनियाव गसंनानै बियो लामाखै दसे नाहरबाय थानायावनो सासे बिराद गेदेर एमएलए खासे मिनिस्टार आरो बिनि सबखैजाबो सिकिउरिटि गार्ड आरो गोबां मानसिफोर होख्राव दावराव दावसि खालामनानै माने फैगासिनो दं बिदि फैनायाव बे मानसिया सानबाय जे आंबो जुदि बैबायदि पावारफुल मानसि जानाय मोनबा बेबायदि पावारफुल मिनिस्टार जानो हानाय मोनबा बिदि साननाय लोगो लोगो बिबो खासे बिराद गेदेर मिनिस्टार जाबाय आरो मिनिस्टार जानाय लोगो लोगो बिहाबो सब सिकिउरिटि गार्ड गोबां माने रायजोफोर बिनि खाथि खालायाव दावराव दावसि खालामना बिबो माने बिदि लामा थांबाय थानायावनो दसे उनाव बे सानबाय जे इमान गरम बे मिनिस्टाराथ' एख'आनो गैया बे सानासो इमान पावारफुल मानसिखौ इमान माने गरम खोन्थिनो हादों इमान गोलोम होनो हादों माबानो हादों बे दुनियाखौनो स्रां खालामनो हादों गतिके आंबो जुदि बे सान बायदि जानाय मोनबा जास्ट बिदि साननाय लोगो लोगो बियो सान जाहैबाय सान जानानै दुनियाखौनो एकदम स्रां बानायजोब्बाय स्रां बानायनानै जोबोद गरमबो होबाय नाथाय बे साननायाबो बिनि बारा सम थायासै मानोना दसे उनावनो बे सानखौ गोसोम जोमैया एकदम साग्लोबजोबनाय लोगो लोगो बे मानसिया सानबाय बेथ' सानाबो इमान पावार गैया सानखौनो जाय होबथाना दोनदों बेथ' जोमैयासो आसलते बांसिन पावारफुल गतिके आंबो जुदि बे जोमै जानो हानाय मोनबा जास्ट बिदि साननाय लोगो लोगो बे मानसिया जोमै जाबाय नाथाय जोमै जानायावबो बे मानसिया बारा गोबाव बि जोमै जाना थानो मोनासै मानोना दसे उनावनो जोबोद गोसा बार बारनानै बे जोमैखौ माने बुखारजोबना होनाय लोगो लोगो बै सानबाय बाप आंखौ बुखारजोबना होदो थारमाने बे बारासो बांसिन बोलो गोरासिन बारासो बांसिन पावार दं गतिके आंबो जुदि बार जानो हानाय मोनबा बिदि साननाय लोगो लोगो बे मानसिया बार जाबाय दानिया बे बार जानानै जोबोद बार बारबाय एकदम बार बारोसो बारो नाथाय मोनसे जायगायाव गोजौ हाजो दंमोन आरो बे बारा थांनानै जोबोद गोसायै बे हाजोआव सौग्रुहैबाय थाबाय नाथाय बे हाजोखौ एसेबो बियो सोमावनो हायासै सोमावनो हायैयाव बे मानसिया सानबाय बे बारनिख्रुइबो थारमाने बे हाजोआसो बांसिन माबासिन पावारफुलसिन गतिके आंबो जुदि बेबायदि हाजो जानो हानाय मोनबा बिदि साननाय लोगो लोगो बे मानसिया हाजो जाना थाबाय
आरो दा बेखौ रावबो सोमावनो हाया, रावबो एख' खालामनो हाया। नाथाय दसे उनाव बियो मोनसे शब्द खोनाबाय, जेराव बे हाजो सायाव गाखोनानै सोरबा मानसि खासेया अन्थाइफोरखौ देख्रुबबायदोंमोन। बिनि मोदोम सोदोम साजोब्बाय, सब देहा माखा साजोब्बाय। साजोबनानै बे सानबाय जे बे हाजोखौबो सोरबा सोमावनो हादो, सोरबा माने बे हाजोखौबो देख्रुबनो हादो, हाजोनि अन्थाइफोरखौ। गतिके आंबो जुदि बेबायदि जानो हानाय मोनबा। नाथाय एबार खनसेयाव बे मानसि जानो हायासै आरो जोबोद बियो सानाय मोननानै दसे उनाव सिरि मोननायसै। सिरि मोननानै नायबा बे मानसिया उन्दुना दंमोन आरो बिनि सिमाङाबो बे ससेयावनो बायलांदों। बे स्ट'रिनिफ्राय जों बेखौनो मिथियो, जों आसलते गोबां मानसिफोरखौ नुनानै, सोरबा धोनिफोरखौ नुनानै बा सोरबा सिंगारफोरखौ नुनानै, सोरबा क्रिकेटारफोरखौ नुनानै जोंबो माब्लाबा बेबायदि जानो लुगैयो बा जोंबो भाबियो आंबो जुदि बेबायदि जानो हानाय मोनबा। नाथाय जोङो आसलते अरिजिनेलाव जि इनो मोजां, मानोना सबनिबो थाखाय सब खामानियानो नङा आरो सबबो सब खामानिखौ मावनो हाया। बिनि थाखायनो जों दा जि मावबाय दोङो इनो जोंनि अरिजिनेल केरेक्टार आरो बेयावनो जोङो रंजा खुसि थानांगोन। इनिख्रुइ बारा लुगैनानै, इनिख्रुइ माने बारा जोङो मोननोबो थाङा। आरो जों जायफोरा बिनिख्रुइ बारा मोनदों, बिहा आसलते एबिलिटि दं, बिहा बारा मोननायनि। जोङो बयनिबो निजेनि एबिलिटिजोंसो जोङो दावगायोबा जोङो धोनि जायो, सोरबा गेदेर मानसि जायो। निजेनि एबिलिटियानो बयनिख्रुइ मेन, जेखौ जोङो हिन्दीयाव औकात होननानै बुङो। निजेनि औकातआ माबोरै, एसेबांसो जोङो दावगानो हायो। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।